खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव BPF दोलोआ BJPजों जयै बिसायख'थि गेलेनाय नङा। बेनि सोलाय BTCनि जौगानायखौ नोजोर होनानै जाय राजखान्थि दोलोआ बांसिन मासि देरहागोन आरो सोरखार दागोन BPF दोलोआ बे राजखान्थि दोलोजोंनो थाफागोन आरो आखाइ हमगोन होननानै BTCनि डेपुटि चिफ ब्रिहन दैमारि बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावदों। बेनि अनगायैबो 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव BPF दोलोआ BTCनि बाहेरायाव थानाय बियाबफोरावबो बिजाथि होनायनि थाखाय सानगोन होननानैबो बुंथिबावो रिहन दैमारि बिथाङा। फेग्रा मुवा एबा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों काछार पुलिसआ काछार जिल्लायाव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादों। रिपर्टनि बादिब्ला काछार पुलिसआ 10,000 याबा टेब्लेटफोर आरो बेफोरनि बेसेनखौ गासै 1 कौटि रांनि जागोनखौ मिथिहोदों। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय नामजुल हक मजुमदार मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौबो खानो हादों। बेनि अनगायैबो गुवाहाटी नोगोरावबो फेग्रा मुवा खमैबो 3.4 कौटि रांनि हेर'इनफोरखौ बोखांनो हाबावदों। लक्ष्मीनगरनि गंसे गारिनिफ्राय 7था हेर'इनफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे हाथिगावनि गंसे हटेलाव सिग्रोमनानै हटेलनि रुमनिफ्राय 29 पेकेट हेर'इनफोरखौ बोखांनो हायो। बेजों सोमोन्दो थानाय फारियै साजु रहमान टिना बेगम मुंनि सानै सुबुंखौबो खानो हादों पुलिसआ। उदालगुरिनि रौतायाव मैया हाग्रामा महिलारी बिथाङा गंसे स्पर्टस एकाडेमि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। बे स्पर्टस एकाडेमिखौ 161 कौटि रांजों लुफुंनाय जागोनखौ मिथिहोदों हाग्रामा महिलारी बिथाङा। मख'नो गोनांदि बे स्पर्टस एकाडेमिया प्रमद बर'आ गोहोआव थानाय समावनो फैनाय नाथाय प्रमद बर' बिथाङा बेखौ लुफुंनानै होआखैमोन। बेराफारसेथिं सोलिफु दानावनो उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुनाय खामानियाबो जागायगोन होननानै खोथा होदों हाग्रामा महिलारी बिथाङा। बेनि अनगायैबो मैयानि सानाव गरेस्वर बाङालिपारा थांग्रा लामाखौबो लुफुंनो थाखायबो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों हाग्रामा महिलारिया। थारैनो बर'फोरनि आफादफोरनि गेजेराव मा सोमजिदों? समाजारि बिजोंनि गेजेरजों दासान्दि गोबां बेले-बेजे आरो गावजों गाव आफादफोरनि गेजेराव गुलाय-गुजाय सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेराव बनसु आफादनि गेजेराव दायो खावनै बाहागो जानायनि खौरां मोननाय जादों। बनसुआव गोदानै बिबान मोननाय ब्रिटेन इस्लारि सानसुमा बसुमतारी, जन बसुमतारी आरो दैजेन्द्र बसुमतारीनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसननाय जादों होननानै फोरमायथिदों बनसुनि आफादगिरि मनजिल बसुमतारीया। फोरमायथिनाय बादिब्ला बे एजाहार होजानाय सुबुंफोरा आफादनि बेरेखा एबा आफादनि मुं लानानै आयेन बेरेखा खामानि मावबोबाय थादों आरो बेनि अनगायैबो BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांनि मुं लानानैबो गोबां इलिगेलि सिन्डिकेट खामानि मावबोबाय थादों होननानै अजद दैखांदों। आरो बनसुआ 10 खालाराव दिल्लीयाव थांनायनि प्लेनिंखौबो सिफायनो थाखायबो नाजाबाय थादों होननानै गोख्रों अजद दैखांदों बनसुनिफ्राय। हाग्रामा महिलारीनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों MLA जलेन दैमारिया। बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 4 दिसेम्बर खालाराव आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रि आइजो उद्यमिता अभियान हाबाफारिनि गेजेरजों आइजोफोरनो चेक राननाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मखौ सोंखारिनाय जाथायखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया। बे समाव आसामाव BJP, UPPL, AJP आरो BPFनि जथाय सोरखार दङ। जथाय सोरखारनि हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव हाग्रामा महिलारीया UPPL हानजा आरो साहित्य एकाडेमि मोननो हानाय आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्मखौ सोंखारिनाय जाथाया गनायथाव जायाखै। BTC हायुङारि गौथुमनि मावखुलिखौ गाग्लोबनाय जाथायाव UPPL हानजाया जेबो रोखोमनि लोब्बा गैया। UPPL हानजाया मोन 26 हारि माहारिखौ लानानै गोजोन बिटिआर दाफुंनायनि थाखाय खामानि मावबोदों आरो उननि समावबो मावलांबाय थागोन होननानै बुंथियो MLA जलेन दैमारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।